स' लोगोफोर जोङो ATM फर्म जमा होनो होननानै फैदोंमोन ओमफ्राय खोथाया जाहैबाय समबारजों सुक्रुबारजोंखौ बाद होनानै फैनांगौ जाहैबाय समबार आरो सुक्रुबार बे मोननैखौ ज्राब गारदो ओमफ्राय नों मा बारायाव फैदो ओमफ्राय दानाथ' दिनै सुक्रुबार बे बारायावसो जोङो ग्रोब फैबाय नङाना जायासै जोंना स' जोंनि फर्मखौ दिनै लाखिनाय जानाय नंला ओंखायनो जों नेक्स्ट टाइम मालाबा फैबावनांसिगोन आरो दायो जोङो एसि जानो होननानै दसे थाथ'दों खामानियाथ' गैखाया बेल'खामोन बेखौल' होनो होननानै फैदोंमोन बेंकआव ATM फर्म एप्लाइ दा दसे जानोसै दा ओंखारलांसै जाखांनानै सान्दुं जोब्बासो ओंखारलांसै जों थाबाय थागोन बावनो दसे नङा थांनायाव गैया सान्दुङाथ' 4टाबाबो जेबो जाया 5टाबाबो जेबो जाबावा गरमा मिथिगौ एकदम 6टाफ्रावसो खारो 5टा जानायजों मा हिसाब गरम नालाय गरमानो जाबाय थाखागोन आरो बिफाङा मा आरो जों बेंकआव फैदोंमोन बेंकआव एसि जानो थाखाय नै स्टेट बेंकआव फैयामोन किउटार बिफाङा बिलाइआ लेंजानानै फैनांबाय एसि जाहैनोसैलै थौ हाथारला होननानै लेंबोजादों आङो आला गरम मोजां मोनदोंमोनलाय एसे गैबावला ओमफ्राय दा गरम अब्लाबो मोजां मोनबाय आरोना बिराद मोजां मोनबाय दसे गोजोन जिरायफैबाय जोङो आला खेलायदों बे गरमा बावनो फैबाय थागोन एबार' थाब गोसोखांबाय था दे बेखौ ओइ अभार गरम जाबाय ओइ स्टेट बेंकआव गोसोखांबानो जाबाय गैजाया नालाय जोंहा गैजानाय गैजायै बेलाय सोर फाग्ला थाजोबलाबायनांगौ गभर्नमेन्टनिखौ जाफैनांगौ जि साइज नुदों माथो दा मोजां नुदों जायगायावना बरियानो बेरायबावसै अबा आरो स' लोगोफोर आंना मबाइला चार्ज गैला अब्लाबो भिडिअ लानायखौ आं नागारा लालांबाय थागोन नायबाय थानांगोन नोंसोरबो गाइस जों दा स्टेट बेंकनिफ्राय ओंखारबोबाय गरमनि थाखाय जों एसे एसि जाहैदोंमोन आरोना लोगोफोर जों दा नै अबाव दंफैयो नायदो जों बिशालाव दंफैयो जेबो लायाखै दाबो दासो फैदों मा होनदों मा लानो जों लाखायानोबा मानो फैदों एसि जानो टाइम खाथायनि माने गरमा जाला नालाय ओरै जोंनिथिंजाय आग्ला दहाय बेंकआव थांखांबाय एबार बिशालाव फैलायबाय नामा एसि गोनां जायगाखौल' होसोबोयो जों लोगोफोर मा जागोन जोंजों नालाय लाजाथावबा लालाबायनोसै मा एसेयाव सोलियो दोनग्रा माबा माबि नै थुलसो नांगौ जादोंमोन थुल मोजां जिरायनायदो नै जया कम्पानि मोजां ना मोजां जायो जानायालाय लानोसै होनबा लानोसै दे होमबालाय खय थाखा माथो सोरबा जिरनायसो दाम गैबावबा बायनो हायैनि बिसिनां गालांदों सोरबा 1216 लागाव मा सानदोंलाय जया कम्पानिखौ जय कम्पानि जय नै माबा दै गोलैदोंथ' जोंनिफ्राय अबे खनायाव फैखोलै नै माबा बाथरुम सुग्रा माबा माबि जायगाथिंसो फैबाय मा बायनो सानदों माबा औ थुलसो लांनांगौ फुल माने फुलनिफ्राय साबसिन साबसिन नङा बायो
थैखां थैखागोन सयथिबो उन्दुदो गासिबो थाखा जाग्रा बुद्धि मेंख'जोबबाव नै बाल्थिङा एसे फसन्थ' बेरजोब्बाय सोर लांनांगौ जाखो बेखौलाय साबि दोनग्राया लाखाया नोङो नायबानो गोजोनोब्रा हो साननि बुस्थुफोरखौ मा नायबानो गोजोनोब्रा लानो हायाबाबो साननि बुस्थुफोरखौ लांदों बायदि मोनलायलायो नामा दांना थांनायखौनो दसे लाथ'नो मोननायखौनो आंनाव दं बायदि मोनथ'लायखायो फाग्ला जानो मोजां मोजां बुस्थु बायनानै दोनफैयोब्रा बिसोराव गोसोबानो दांफैनो नामा माबा नुफेरै बुस्थुसो लाबो सिनायलाङो मानसिफोरखौ नाय माबायदि जाब्रा दोनदों हनै गये जालांलायबाय देमबाय लांलायलायबाय नै दाङा नंब्लाबो दांफ्लांथारोलै बेफोरखौबो गेलेग्रा थां माथां आयै हनै मा खलाबायो खहाखैलै गखायो मालाय मानसिया एसे आवसावसो बियो गोदाव सोरावनो बाया गारा मा दाङो मा लायो दसे लाथ'नानै बेरायलायबावगोन बे लादों बायदि नुवाखै संसार जानायनिसो थौ जोंहा संसार जायाखैना संसार जायाखै संसाराव हाबनानै बावखो नामा होनलाय संसाराव हाबनानै बावखो नामा होनलाय मा दुरुंलै बेफोरबा नायलाय जानो गोमोआ जानांगौ लामुरा लांग्रा दासो मिथिदों लामुरा नायो सोरबा असायब'फोर पेकेटफोरखौ बिसि लाना गालाखै मानसि मोजां फैखाया नालाय बेफोरावबो फाग्ला नुरा नोंलाय बेबो ओरै हायदो बै फारसेथिं लाबोदो आरो बाव जि लामदो देनजार माला बिल्डिंफोराव जागोन आरो बिदिया संसार खोदलाबायनानै दोनबाय